हरनि 12:30 जाबाय नैबायदि बानायो आरो हांसोखौ बे टावारनि हांसो आरो बिबार बायदिसिना बानायनो हायो रावबो रोङा बेखौ बानायनो बेयाव आंल'सो बानायो आरो होमबाबो आं बानायना दोनो आरो आं दासो मबाइलावसो बानायना देखायदों नोंसोरनो आं बेखौ बानायना दोनो आरो आं बोखारफिनगोन नाय हांसोआ हटेलाव सार्भिस मावनोबा सोलोंना लाबानो जाबाय आंजों दै बोखांनानै होबाय स्प्रिं आरो बियो गादि गादिफ्रा एम्फौ एम्फौ मोनगोन मोजां ओरै गारहरना लानांगोन आरो ओरै गारहरना लाबाय ओरै नारबाय ओरै होबाय अके बास सोबाय सोबाय ओरै सोबाय बेखौ ओरै टिकिं ओरै सोबाय
Bakın o gidiş var. Benim hızlı yedi. Aha gidiş demiş kıyı. Tamam. Bây giờ mình sẽ xí. Xí. Đi luôn các bạn. Đi luôn các bạn. Đi luôn các bạn sửa vậy. Hotel ini, habis mau bisa bah, kalau di kalam, saya mau bisa bah tuh. Uitat bisa habis mau, namonnya, jangan ini free ya, hanya kalau free. English itu nggak ada uitat aja, mana bahar nih kan sih ya bahar nih sudah. Mana English bahasa mana lain? Mungkin Inggris saya juga ada bisa ada sejumlah ini juga ada bisa masuk ini bahasa Inggris kalau lagi kita juga do ini kelereng apa tuh keluar semua mungkin Inggris maksud sedikit ya ibu itu baik bisa bukan main lain try aja mau jangan sudah jadi kan itu nih kak bisa baik. Hello? Okay. 204 clinic बनाइছে room. सीधे okay. Towel भी है. Hamster varena hamster. Bạn cái nào á, rồi bạn đi, tao kena ngồi hàng sửa bạn đi, thì cái bạn nó sao thì nó đừng, bạn hút bạn đi đừng, nó thấy đã, mà hay sửa, liền hút đây thôi này, hút ra bên đó hút đi ca, hút đi sửa, ngồi vào này, hút đi sửa vào thôi, mình cái bạn này này, hàng sửa, bị tao như hàng sửa, bây giờ mình sửa bạn này nhé, theo cái này cái bạn này biết, hiểu, hàng sửa bạn này nhá, mà các bạn này cái này, anh là small được các bạn này để cái gì
Nah, gimana ya dengan orang bekas nah, hasilnya. Hangsé. खुगाजों खुगा दं आरो गाइस जाबावनायनि टेकनिक फर्मुलाफोरखौ नांगौबा सोंहरबानो जाबाय बहुत स्टाइलनि बनायनि माबायदि सोनांगौ बेखौ सब फार्निचार गोजा रुमाव अर्डार खालामनोबा नोङो चिकेन बिरियानि बियारनो माबानोबा बायदिसिना अर्डार खालामनो हागोन आरो दैया बथलनि थागोन बेयाव टि कफि आमुल सुगार इत्यादि लांनो हायो आरो 204 बारा बे रुमा आं मैया मावनाय मोनसे रुमा बियो 207 मोन आरो 307 बियो एसे माबा आरो ओमफ्राय बियो सिंगेल बेड होननानै बुङो आरो सिंगेल बेड ओमफ्राय डाबल बेडआ जाबाय टुइन बेड फिसा फिसा मोननै दं आरो बियो किं साइज बेड आरो बियो सिंगेल बेड ओमफ्राय बेयाव फेमिलि थानो हायो आरो ओमफ्राय एक्जिकिउटिभ रुम दं एक्जिकिउटिभ रुमा फुरा फेमिलिनि रुम बेफोराव सेंग्रा सिख्लाफ्रा थाफैयो आरो बांसिन सेंग्रा सिख्ला दा आङो साफा खालामखांबाय आं नैबे माबा दङ गोजाम बेखौ बैयाव दोननोसै आरो ओमफ्राय गाबोन सुग्रा दं मेचिन दंखायो सुग्राया बेयावबो बियो अट'मेटिक अन थाखायो स' गाइस बेनोमोन नायदो सोरबाफोर थाफैनो गोसोबा थाफै 3500 डाबल हारसिंबा 3300 हारसिङाव आरो ओमफ्राय साथाम थायोबा एक्सट्रा बेड नै गाहायाव एक्सट्रा बेड मोनसे बनानै होगोन आरो बेयो 700 लागोन आरो 700 एक्सट्रा बेडआ ओमफ्राय नोङो मेन्यु दङ मेन्यु रेस्टुरेन्ट नालाय नों मा नांगौ मा जागोन अर्डार खालामनो हागोन नै भेज नन भेज बिरियानि राइस दङ भेज नन भेज नुडल्स दङ व्हाइट राइस दङ नों मा जायो सबनि भेजा नन भेज नों बेदर जायोना ना नों मैगं आरिनि जायो ना बेदरनि जायो बियार लोंनाय बारनि दङ ओमफ्राय रेटफ्रा गासिबो बेयाव दंजोबो आरो बांसिनानो माबासिम दङ बेयाव 2600 3000नि गोजौसिम दं आरो नोङो जाग्रा लोंग्राया दामा आरो बेनो आरो मेन्यु बेयाव नायनानै नोङो अर्डार खालामनो हागोन आरो सब फार्निचार गोजा बेफोरो ओके बाय बाय गुड नाइटसै नै बेखौ आङो दा बोखारनानै बे दुगैग्रासो नालाय दुगैगोन बिसोरो बेखौ आं बोखारना आराम थ'ना दोनफैनोसै आरो दोनबालाय दोनजायो अब्लाबो दोनथ'ला आङो